Hai, खुलुमबाय आङो महेन्द्र इडुटेनार आरो मोटिवेशन स्पिकार। फै दिनै जों सावरायनि सोमोन्दो एबा रिलेशननि बागै। सोमोन्दोआ बोरै मोजां जानो हायो आरो माबायदि थासारियाव सोमोन्दोआव जेंना फैयो, गोरोबलायनाय, नांलायनाय, बेबायदिनो एंगारलायनाय बायदि बायदि जायो आरो सोमोन्दोआव। बेखौ जों बोरैहाय कन्ट्रल खालामनाय, मा थासारियाव सोमोन्दोआ मोजाङै थायो। जायखिजाया न'खरनि सोमोन्दो, हिन्जाव हौवानि सोमोन्दो, बिमा बिफानि सोमोन्दो, बिदा फंबायनि, नसुंसेनि बेबायदि सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनोब्ला जों जोंनि निजेनि एक्सपेक्टेशन, आसा, हास्थायनाय, गुबुननिफ्राय जि हास्थायनाय बेखौ जों खमायनांगोन। हायोब्लाथ' गैयिखौनो खालामनांगौ। मानोना आं गुबुननिफ्राय एक्सपेक्ट खालामनायाव बिथाङा आंनि बायदि नङाबो जानो हायो। बेबायदि थासारियाव जों जुदि एक्सपेक्ट खालामनो मोनाब्ला बेखौ लाना रागा जोङो, खुद्रियो, आंनि साननाय बायदि जायो, आंनि एक्सपेक्ट बायदि जायो, हामा मोनो। बेबायदि जायोबा, गाज्रि साननाय बेबायदि जायोब्ला बे रिलेशना गाज्रि जालाङो। रिलेशनाव एक्चुअलि जों एक्सपेक्ट खालामखाङो, बाराद्राय एक्सपेक्ट खालामो। बांद्राय एक्सपेक्ट खालामनानै बे एक्सपेक्टआथ' ब्रेनाव सोरजिनाय मोनसे साननायसो, ब्रेननियाव बानायना लानाय मोनसे बाथ्रासो बे एक्सपेक्टेशना। बे एक्सपेक्टेशना मोनसे आसाया जाफुंनायनि उनाव नेक्स्ट आसा फैबाय थागोन। बेबायदि नेक्स्ट आसा जाफुंनाय आरो नेक्स्ट बेबायदि माखासे फैगासिनो थागोन, कन्टिनिउआस, मोनसे उनाव मोनसे। बेबायदि एक्सपेक्टेशन गुबुन सासे मानसिया खालामजोबनो हाया। मानो होनबा बे आंनि साननायसो, आंनि ब्रेननिसो क्रिएशन, आंनि मेलेमनि आरो गोसोनिसो क्रिएशन। बे क्रिएशनखौ रावबो गुबुना एक्चुअलि फिलआप खालामनो हाया आरो। जुदि बेबायदि एक्सपेक्टेशनाव जुदि सोमोन्दोजों थानो सानो गुबुननिफ्राय, हमना ला आंनि बिसिनिफ्राय, सासे फिसाया सासे बिसिनिफ्राय एक्सपेक्ट खालामो, बियो आंखौ अनगोन, आंखौ जोथोन लागोन, आंनि थाखायनो थागोन, बे आंखौनो एभ्रिथिं साननानै आंखौ फुजिगोन, बेबायदि सानोबा बे एक्सपेक्टेशना जाफुंजोबाबो जानो हागौ। आरो बेखौ लानानै बिसिखौ जुदि गाज्रि बाहायोबा, गाज्रियै बुङोब्ला एबा अननाय गैयै जालाङोबा, बे एक्सपेक्टेशनानो फोजोबगोन रिलेशननि मोजां सुइटनेस, बे जि रिलेशननि मोजां मोनसे गोहोम, बे गैया जालाङो। बेबायदिनो बिसियाबो जुदि फिसायनि सायाव बे आंखौ जागोन, बे आंखौ जोबोर अरगोन, बे आंखौ केयार खालामगोन, आंनि साननाय बायदि मावजोबगोन, आंनि बायदि जागोन, बियो आंनि फिसाया, बेबायदि सानजोबोब्ला गोबां साननाय फैबावगोन आरो। बेबायदि एक्सपेक्ट खालामोबा बे बिसिनिसो एक्सपेक्टखौ फिसाया मोनथिजोबाबो जानो हागौ आरो होजोबनो हायाबो जानो हागौ। गोबां एक्सपेक्ट खालामो आरो बे एक्सपेक्ट खालामनायखौ होजोबनो हाखाया। दहायनो बुंदों बे एक्सपेक्टेशना ब्रेननिसो क्रिएशन। ओमफ्राय बे एक्सपेक्टेशनखौ फिलआप खालामनो हाखाया आरो एक्सपेक्टेशन मोनाबा जुदि रिलेशनखौ गाज्रि खालामना लायो, बेथ' गावनिनो गोरोन्थि एक्चुअलि। माबायदि खालामनांगौब्लालाय बोरैहाय मोजां जागोन सोमोन्दोआ, रिलेशना? रिलेशननि मोजां जानाय मेइन गुबै बाथ्राया जाबाय एक्सेप्ट इट, गनाय। गावनि जि रिलेशनाव जायफोरा दङ बेखौ गनाय, बिथाङा जेरैबायदि बेबायदिनो गनाय। अब्लानो प्रब्लेमा गैया जायो। जेरै बिसिया फिसायखौ गनाय, फिसाया जिबायदि बेखौ गनाय, बेबायदिनो फिसायाबो बिसिखौ गनाय। बेबायदि गनायलायोबा मोजां खामानि जालाङो। सावराय आरो गनाय, सावरायदेर।
बेयाव जेबो साननांगौ गैया बे एक्सपेक्टेशन गैयाबोला जुदि एक्सेप्शन जायो एक्सेप्ट खालामो तारमाने बाराद्राय आसा खालामाबोला जुदि बेखौ गनायो गावनि रिलेटिभ्सखौ जेरैबायदि दङ बेबायदिनो गनायो अब्लानिया मा जागोन रिलेशना जोबोद मोजां जागोन आथिखालाव बांसिनै एक्सपेक्टआ बारा जादों आरो बे एक्सपेक्टेशनखौ फिलआप खालामनो हायियावनो न'खरनि दावराव दावसि हिन्जाव हौवानि नांलायनाय बिदा फंबायनि नांलायनाय बिमा बिफा फिसानि नांलायनाय बेबायदि गोबां नुदों आरो एक्सेप्ट खालामनो रोंबा खिन्थु बेफोर बाथ्राया जेबो जाया मानो होनबा माबा नङा माबा मोनसे आंनि जि सोमोन्दोआरि मानसिफ्रा माबा मोनसे सानगोन बिसोरनि एक्सपेक्टेशनखौ आं सानफ्लाङाबो जानो हायो आंनि एक्सपेक्टेशनखौ आंनि जि हास्थायनाय बेखौ बिथाङा सानफ्लाङाबो जानो हायो अब्ला बेबायदि जायोबा थ' मा जागोन आबुं खालामनो हाखानाय नङा होमबा आबुं खालामनो हायाबा बेवहायनो जुदि सोमोन्दोआ गाज्रि जालाङो होमबा बे सोमोन्दोनि ओंथियानो गैया स' रियेलि सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनोब्ला गावजों थानाय सोमोन्दो गोनां मानसिफोरखौ एक्सेप्ट खालाम गनाय सोमोन्दोखौ मोजां लाखिनोबा जायजों सोमोन्दो मोजां लाखिनो बेखौ गनाय बिथाङा जेरै बेबायदिनो गनाय आरो गाज्रि दङब्ला मोजाङै खालामनो नाजा जास्ट नाजा आरो बेयाव रागा जोंनो मोननाय नङा खुदिनो मोननाय नङा मोजां सावराय लायोबा बे बिथांनि बाथ्रा लायाबा बिथांनि इयुनाव गावहानो प्रब्लेम जागोन थ' एक्सपेक्टेशनखौ गुबुननिफ्राय दा खालाम बेखौ एक्सेप्ट खालाम थारमाने हास्थायनायखौ गुबुन फारसेनिफ्राय लुबैबाय थानो नाङा जेरै गुबुना एबा आंनि सोमोन्दोआव थानाय मानसिया जेरैहाय बेबायदिनो गनाय बेबायदि गनायबा लाइफआ बिराद सोमोन्दोआ बिराद मोजां जायो आरो थ' बेयाव मोनसे बाथ्राखौ उननि एपिसडआव सावरायगोनबाबो एसे ओरैनो बुंनो थाङो आथिखालाव जुदि समाजाव नोजोर होयो जिखिजाया अल थासारिफोरखौ नोजोर होयो लाभ एफेयार्स जि मोजां मोनलायनायनि गेजेराव जि मेरेज जायो बे मेरेजआ बांसिनै 100आव 99% मा नांलायनाय बुलायनाय खुद्रिलायनाय बांद्राय नुनो मोनो दा बेयो मानो जायो बे मेन जाहोना बेनि एक्सपेक्टेशन जेब्ला गोसो थोलाय बे समाव हिर'निफ्राय बुहुत एक्सपेक्ट खालामगोन आसा खालामगोन आंनि हिर'आ ओरै खालामगोन आंखौ ओरै जोथोन लागोन बेबायदिनो बयआबो हिर'इनखौ आंनि बुहुत अनगोन आंखौ बुहुत मोजां आंखौ जोथोन लागोन बेबायदि एक्सपेक्ट खालामो आरो गोबां एक्सपेक्ट खालामो लाभ एफेयाराव बांसिन एक्सपेक्टआ बारा दा एक्सपेक्ट खालामालासिनो जुदि मोजाङै अनलायलायो लाभ एफेयार खालामनो प्रब्लेम गैया बेवहाय बेनो जेब्ला लाभ एफेयार्सआव एक्सपेक्टेशना बारा जाखागोन अब्ला एक्सपेक्टेशना मेरेजनि उनाव जाफुंहैला मानो होनबा मोनसे इमाजिनेसनसोमोन हिर'खौ लाना इमेजिनेसनमोन हिर'इनखौ लाना इमाजिनेसनमोन जे ओरै ओरै जाहैगोन आरो बेबायदि साननाया फ्राय जाफुंहैजोबखाया मानो होनबा एक्सपेक्टेशनखौ फुरा खालामनो हाखाया बेबायदि जायोब्ला आरो मा जाहैबाय जाय मानसिखौ साबसिन मोजां मोनोमोन बे मानसिनो गुद्दा गुद्दि नांलायनाय बुलायनाय खुदिलायनाय खारलायनाय जोगारलायनाय गारलायनाय बेबायदि जाथाया जायो आरो बेनि मेइन जाहोना एक्सपेक्टेशन एबा हास्थायनाय बेनिख्रुइ नैबेखौ लायोबा बे लाभ एफेयार्सनि जि मेरेज लाइफ बुहुत मोजां जाहैगोन जेब्ला बिथांखौ एक्सपेक्ट बिथांमोना गावजों गाव एक्सेप्ट खालामलायगोन थारमाने गनायलायगोन थ' बेखिनियानो मेनलि दा एक्सपेक्टेशननि खेथ्रआव जों मा होननो हायो गाव माबायदि जानांगौ बेखौसो एक्सपेक्ट खालामनांगोन गुबुनखौ नङा गाव माबायदि जानांगोन गुबुन रिलेसनजों जुदि मोजाङै थानोबा आं माबायदि जानांगोन आं माबायदि जायोबा गुबुन सासेया मोजां मोनगोन एबा आंनि रिलेसनाव थानाय मानसिया मोजांसिन जागोन जोंनि रिलेसना बेखौसो गावनिफ्राय एक्सपेक्ट खालामनांगोन
गुबुन सासेनिफ्राय नङा, बायजोनिफ्राय नङा, गाव गावखौ एक्सपेक्ट खालाम जे साबसिनै रिलेसनखौ दानो नाजागोन। बेनिफ्राय मा मोनगोनखौ नङा, आं साबसिनै बिथांनो मा होगोन एबा आंनि रिलेसनाव थानाय मानसिखौ बोरै गोजोन होगोन बेखौ जुदि सानो जोबोद मोजां जायो। लाभ एफेयारथ' बेबायदि थायोबा साबसिन जायो मेरेज लाइफआ। थ' लास्टआव नैबेखौ बुंनोसै, रिलेसनखौ मोजाङै लाखिनोबा, सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनोब्ला डोन्ट एक्सपेक्ट, एक्सेप्ट, आसा दा खालाम, गनाय, अब्लानो रिलेसना मोजाङै थागोन। आरो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय, लोगोसे साबस्क्राइब खालामनायनि थाखाय, बेल आइकनखौ थुनायनि थाखाय, आरो गावनि लोगोफोरजों, गावनि सोमोन्दोआव थानाय मानसिफोरजों बे भिडिअखौ शेयार खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। खुलुमबाय, गोजोन्थों।